लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ जीएस बिजिरल' बरायबाय। दायो जोङो मिथिनो मोनदों जे त्रिपुरा ट्राइबेल पार्टिया रोड ब्लक खालामनो नागिरदों एबा लामाखौ ब्लक खालामनो नागिरदों। बिथांमोना मोनसे कन्स्टिटिउशनेल सल्युशन नागिरदों। जि सल्युशना जाहैबाय बिथांमोना त्रिपुरा मथा पार्टीनि प्रेसिडेन्ट बिथाङा उखैहाब आन्दलन खालामदों। बिथाङा उखैहाब आन्दलन खालामदों आरो बे आन्दलना जिउ जोबजासे खालामगोन होननानै बिथाङा फोरमायदों। दा बिथाङा मा नागिरदों? बिथाङा त्रिपुरा लेन्ड नागिरदों एबा ग्रेटार त्रिपुरा लेन्ड नागिरदों। बिथाङा सेपारेट स्टेट ट्राइबेलफोरनि थाखाय आलादा रायजो। दा बिथांमोना मानो थाखाय ट्राइबेलफोरनि थाखाय आलादा रायजो नागिरनांगौ जाखो? बिथाङासो ट्राइबेलखा। बिथांमोना थेवबो गावसोरनो त्रिपुरायावहाय एबा त्रिपुरायावहाय बिथांमोना आलादा रायजो नागिरनांगौ गोनां जाबाय। बेबो गासै त्रिपुराखौ लानानै नङा, माखासेल' एरियाखौ लानानै। दायो बिथां त्रिपुरा मथा पार्टीनि प्रेसिडेन्ट बिथां देबारामा दिल्लीयाव थांनानै हम मिनिस्टार अमित शाहजों सावरायहैदोंमोन। बिनि सिगांनि बिथाङा उखैहाब आन्दलनखौ खालामदों, नाथाय दिल्लीयाव थांनानै बिथाङा सावरायहैनायनि उनावहाय बिथां हम मिनिस्टार अमित शाहया खोथा हरदों जे जोङो नोंथांमोननि बे समस्याखौ जोङो समाधान खालामनानै होगोन होननानै। नाथाय भार्बेलि खुगाजों बुंदों आरो सल्युशननि थाखाय बिथाङा मोनसे लिरनानै होआखै जे जोङो बेखौ समाधान खालामगोन होननानै। बिनि थाखायनो बिथांमोना दायो रोड ब्लकेट खालामदों। आरो बिथांमोना बे रोड ब्लक खालामनायावहाय गासै त्रिपुरानि 19टा ट्राइबेलफोर, जाय ट्राइबेलफ्रा लेन्डलेस एबा बिथांमोना हा गैजाया आरो बिथांमोना 95%आनो हा गैजाया। त्रिपुरानि ट्राइबेल मानसिफोरानो गावसोरनि जायगायावनो गावसोरानो हा गैया। बेयो जोबोद साननो गोनां खोथा। दायो बे सरकारानो एबा बिजेपि सरकारानो दायो मा खालामनो नागिरदों? आसामावबो आरो गासै नर्थ इस्टआवनो काखौ लाबोनो नागिरदों। CAA सिटिजेनशिप आमेन्डमेन्ट एक्ट। जि आमेन्डमेन्ट एक्टजों मा जागोन दायो? बेलेग जायगायावहाय थानाय हिन्दुफोर जायफ्रा दायो गुबुन देशआवहाय अयथासार खालामजागासिनो, बिथांमोनखौ लाबोनानै इन्डियायावहाय एबा नर्थ इस्टआव दोनफैगोन। जुदि नर्थ इस्टआव दोनफैयोबा त्रिपुरायाबो एफेक्ट जाफैगोन आरो बे 95% बे इन्डिजिनियास मानसिफोर, थागिबि मानसिफोर, बे त्रिपुरिफ्राबो गोबांनो बिथांमोनाबो एफेक्ट जाफैगोन। बिनि थाखायनो त्रिपुरानि ट्राइबेलनि लिडारफोर जायखौ होननांगोन जोङो, बिथां देबारामाबो बेखौनो बिथां देबारामजों लोगोसे आरो ट्राइबेल मानसिफोर बिथांमोना दायो ग्रेटार त्रिपुरा लेन्ड दाबि खालामदों। आरो बिथाङा गावनि बे उखैहाब आन्दलनखौ जिउ जोबजासे लांगोन होननानै बिथाङा फोरमायथिदों। दायो जुदि ट्राइबेलफ्रा गासै जोंनि नर्थ इस्टनि ट्राइबेल आरो इन्डियानिनो ट्राइबेलफ्रा जुदि बेबायदिनो भुगिबाय थानांगौ जायोबा जोंनि ट्राइबेलनि फिउचारा मा जागोन आरो बिनि समाधाना मा? बेयो जोबोद दुखुनांथाव खोथा आरो जोबोद साननो गोनां खोथा। स' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर। इयुनावहाय जोङो लोगो मोनलायगोन।